ब्लग इउटुब चेनेलाव नोंथां साफ्रोमखौबो बरायहरनाय थाबाय सल' गोबोरनि दान्दिसे नायलांदो आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों बे भिडिअआनो जाबाय गाज्रि जिउआ मानसिनियाव थानानै माबायदि खामानि मावगासिनो दं नोंथांमोना दान्दिसे नायलांदो नों जेब्ला सालाय ओंखारदोंमोन नों बे सालाय ओंखारनाय सोमोन्दै आन्दाज मोना नोंनाव सोर फैयो देलाय आं बेखौ मिथियाना सोर फैयो सोर फैयो मिथियामोन सालायल'सो ओंखारो सालाय ओंखारो मेङो आरो सालाय ओंखारो आरो मिनियोबो मेङो ओमफ्राय जानोबो ओंखारो मानसिखौबो जानो लुबैयो मोजां खालामदो हालेलुया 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 Amen. Amen. Oh jadi sergau tanya apa? Angko sekade. Bung. Bungka. Alek angko sekade. Angko sekade. Bong de. Yesu. Bung. Angko onde. Angko sekade. Angko sekade hendi. Ralina rala. Rala yo le. Niya mapanan pre. Angko sekade. Seka. Sekade. Angko sekade. Oh. Mante bune bai bale. Ha? Serom tayo ko. Salaya gidinga. Salay ko ni ko serom tayo. Yesu. Bung. Ang nangko one. Tatabot. Ang nangko one. Bung lai. Bong. Ang nangko one. Bong. Ma angko one. Ang nangko one. Lasen slow ang nangko Yesu. Bung. Ang Amen. nangko one. Angko on kangde. Bung lai bung. Angko sekade.
जिसुनि प्रेइ ताला आरि लाई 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 और जिसु जेरै नों बबा जिउ गोनांखौ नों सोखादोंमोन जेरै मिरगै बेरामखौ नों सोखादोंमोन फोरमायनो मावनो हाजोबगोन आंनि फोरमायनो प्रेइ ताला जिसु come on spirit come Jesus no kata dia bini sana ni seperti kata dia bini sampaikan ada jauh cinta berapa kata dia bini sampaikan ada jauh cinta berapa ada dia lai Jesus dah baik sorry kata dia bini sampaikan ada jauh cinta berapa kata dia bini sampaikan ada jauh cinta berapa kata Jesus. Kita bukan dia dia buat kumpulan. Jesus ni mereka kata. Bukan bunyi. Angkala fैखांबाय नामा आगोलावथ' फैनायालाय फैबाय खिन्थु आं हारसिं फैयाखै आरो ना हारसिं फैयाखैमोन सोर लाना फैया नोंखौलाय बे आत्माजोंसो लाबोदोंमोन आरो ना आच्छा बेनिफ्राय नोङो बे आत्माया माने फट'खौ नुदों आरो आं ना औ उन्दुलांनो नों जेब्ला बेहाय माने थांनाय बोसोराव सफैदोंमोन ना थांनाय बोसोराव ना बबे बोसोराव सफैयोमोन मालाथो आं बारा गोसोआव गैजोबा आच्छा जेब्ला नोङो बाहाय फैदोंमोन अब्ला नोंनि सालाया दिहुन गोलाव जादोंमोन ना हा आं बारा हमनो हाबावाखिसै हा बारा हमनो हाबावाखिसै आङो बारा हमनो हाबावाखिसै आं आरो फैनायाबो आं हारसिं फैनाय जायाखैना बेयो गाव हारसिंसो फैदोंना आं जेला ओंखाम ओंख्रि जाखांनानै आच्छा नोङो जेब्ला नोङो सालाय ओंखारदोंमोन खोनासं प्रसेन नों जेब्ला सालाय ओंखारदोंमोन नों बे सालाय ओंखारनाय सोमोन्दै आन्दाज मोना नोंनाव सोर फैयो देलाय आं बेखौ मिथियाना सोर फैयो सोर फैयो मिथियामोन सालायल'सो ओंखारो सालाय ओंखारो मेङो आरो सालाय ओंखारो आरो मिनियोबो मेङो ओमफ्राय जानोबो ओंखारो जानो मानसिखौबो जानो लुबैयो सिगां जानो लुबैथारो हा दाबो जानो लुबैदों नामा दाथ' लुबैला दाथ' माबायदि नुखो बेखौ बै समावथ' खानाय गोलाव जिथा बाथाव नुदोंना नुवाखैमोन दाथ' बिराद मोजां सेंग्रा हेन्डसाम नों मा हाबा जाबाय नामा हाबा जाखांबायथ' आरो हाबा जाखांबायथ' आरो मा सेंग्रा बुंनानै लानो नागिरदों नामा नोंलाय सिगां नङा आंना सानै जाबायसो हा सानै जाबायसो मारै गावनो फैनायमोन गावनो खाथिनबाय आच्छा दानिया बिटिया लाबोना होफैनायमोन सोर नोंनि हिन्जाव थांफिनबाय सिगांनो थांबाय बे दा बिटिया होफैनायमोन बिटि दा होफैनाय दा साथाम दं आरो फिसा जाबाय फिसाजोफ्रा नोंनि हिन्जावा साथाम जाबाय नङा फिसाफ्रा फिसाफ्रा साथाम आच्छा दा बियो नोंनि हिन्जावा दा बहा दं आंनि हिन्जावा ना हा बिया मालाय बे आबौ बोराया माने आत्माजों लाना थांदों बेखौबो लाना थांबावबाय मा खालामखो बेलाय जानो मा खालामनो बिसो मिथिगौ दा अबेबा गोजानाव दं होनो मानसिफ्रा आं रायलायाखैनो दासिमबो आच्छा दा नोंनि माने गाव थांनाय समावनो सिगांनो होनखादों आरो नों बायसान्स थाङोबा नोङो आंजों दा रायलायखानो होननानै बुंदों आरो ओमफ्राय दा रायलायनो हाया आरो गाव बेनाबो आत्मा जाबाय गाज्रि आत्मानो लाना थांबाय बे आबौ बोराय आबौ बुरियानो लाना थांदोंबा आबौ बोराय आबौ बुरि माबायदि आबौआलाय हा बे गोदोनि बोराय बुरिफ्रालाय आरो मालाय आत्माजों मालाय लाना थाङोबा नांलायहोनायखौ बिसोर नांलायहोयोबा नांलायहोयोबो बे आबै आबौमोना नांलायहोयोबो नोंखौबो नांलायहोदों आंनाथ' आखायाव माल लानायखौनो दलर गारनासो थांगोन आं नोंसोर दा मबाइल गिदिर लादोंना दा गथ'फ्रा साबसे दं एसे लोंबाथाय ज्रावा गारबाय ब्लड थांबाय आच्छा नोंनि गथ'फ्रा साबसे दा साथाम दा बेखौबो गारना थांबाय दा नोंखौबो नों बिबिनाव दङ सासेया हा सासेया टंगलाव दं सासेया नङा नोंनि हिन्जाव गारना थांबाय नामा गारना थांबायथ' आरो दा बियो माने न'आव एसे बागान गायनो फैसा लादों नालाय मालायनाव आच्छा खें बिबाय थादों नालाय सोर मानसिफ्रा बे दा हरनो हायाखै नालाय बेफोराव खामायनो थांदों आरो माने रायलायनाय जादों आरो जों न'खराव नों दा बाहाय फैनानै नोंनि गोसोआ माबायदि मोनदों नांलायनाय जानायाव माने मानसिया हारसिङै गोथाङै नांलायलाया खिन्थु साननानै ला आरो बिसोरो आंबो मिथिया आंथ' फरायबावाखै दासिमबो दा गावसोरनो समनो फोरोंफैयो आरोना मोजां लांना फोरोंहैयो
गोसोआव थाहैबावा लेखा फोरोंहैयो नोंखौ लांनानै अ बै आत्माफ्रा गिटार दामहोबावोसो गिटारबो दामहोबावो अ आत्माफ्रा हारसिंनो गिटारखौ लाबोना होफैसिगोन दामदो होननानै होफैलायो नों दामनो रोंगौ दामनो रोङाबाबो होथारहोयो दामनो होननाया बिराद मोजां रोंगौ माथो नों रोङा होननायालाय होनलायबावोसो नोंखौ बै आत्माफ्रा आत्माफ्रा दाबो लांबाय थायो दा माने बांसिनानो फैथ'वाखै आरो ना फैथ'वाखै माने लिंहरदों नामा बे आत्माफोरखौ आरो ओमफ्राय मोजां साक्सेस जाहैयो आरो माने जिखौ नांगौ माने बिथिं थांनो नागिरा बांसिन हमथायो माने हमथायो हमथाग्राबो नागिरो आरो आदसा दा नोंनि फिसाफ्रा माबायदि फरायगासिनो दंना गैया फिसाफ्रा दा मा खालामनो आरो दा मानसिनि गेजेराव बिदिनो सोरबा बोनाय दङ सोरबा नागारनाय दं बेबायदि दं आरो दा इसोरनि गेजेरावबो बिदिनो दं आरो दा आंबो मा बुंनो आंबो माने बेफोरखौ रायज्लायफेरा खुनु दिन दा जेरै आङो बिदिनो सानफ्रामबोनि खामानि मावगोन बा सानफ्रामबो उन्दुयोबा बे आत्माखौ फिदिंबाय थागोन फिदिंनायजों बे फोरोंगोनबो अबेबा बिराद गोजान गोजानाव लाङो बे आंखौ बेरायनो फोरोंहैगोन बिदिनो माब्लाबा बिदिनो बबे जायगायाव हाजोआवबो लाङो हाजोफ्रावबो लांगोन लन्दनफोरथिंबो लांगोन लन्दनावबो लांबावबाय नोंखौ आमेरिकाफोरथिं लाङो बेरायनो आमेरिकायावबो लांबावबाय आरो मैसोफोरजों मैसो गाखोनानै बेरायहैयो बहाबा गाखोयो मैसोफ्राव मैसोआवबो गाखोबावो नोङो बेनिफ्राय बिदिनो बायदि रोखोम हा सिङावबो लाङो हा सिङावथ' थोरबासो मोनहैबाय आं थांनाया बिसोरबा माने फाथालाव एकदमबारे माबा जगालि थाहैनो बिदि नायलांबाय थानो मोनदों आरो थांबाय थायो माने नोंखौ लानानै थाङो सिंग्रा गुदुङाव सिंग्रा गुदुंबा हा गुदुङावबो बिदिनो थांबाय थायो आरो जेबो मोना जेबो मोना सोर लाङो बेखौ आं मिथियालै सिनाया सिनायबावा मालाबा फैयो आरो दख'ना गाननानै ओमफ्राय मालाबा बोराय महर जाना फैयो मालाबा सिख्ला महर जाना फैयो बिदिनो सेंग्रा महर जाना फैयो बिदिनो ओंखाम ओंख्रि बिदि संनानै जालाङो जानो होयो आरो आंखौबो जाया आं ओमफ्राय हाजोआवबो नोंखौ लाना थाङो आमेरिकायावबो लाना थाङो लन्दनाव लाना थाङो बेनो बबेबा गुदुं सिङाव नोंखौ सोनानै लाना थाङो नों थाल मोनथिया आं नुयोल'सो माने गेटबो दंलायबावोसो मालाय गेटजों माने जानला मोनला हाबनो मोना जेरै नोङो आंखौ रायज्लायनो रोङि बिसो थांनो मोनो माने उल्टा पुल्टा होआ रागा जोंनो होआ बोराय बुरिना सिख्ला महर जाना फैयो बिसोरो माने नों आं बायदिबो जाना फैगोन बिदिनो ओमफ्राय बोरायबो जाना फैगोन बोराय हारसिङैबो बेङो आरो आंखौ बोरायाबो बेंना फैयो बोराय हारसिंबो बेंगोन आरो दहाय नों जे बुंदों दख'ना गाननानै फैयो होननाया दख'ना गाननाबो फैगोन बे नालाय गावनि गोसो बायदि बेरायहोना लाना थांगोन बिदि ओमफ्राय बिदिनो दोनफैफिनगोन आरो नोंखौ दोनफैफिनो खालामनो होआ आरो गोजौ हाजोआव बबे जायगायाव लाङो हिमालयआव ना गाखोनो हायियाव लाना थाङो बिदिनो शिब मन्दिर दङ बिदिनो जिसुनि फारसे हाबफैनायफोरखौ खिन्थायो बिदिनो गणेश मन्दिर बेफोरबायदि गणेश मन्दिर थानायफोरखौ खिन्थायो आरो आं माबोरै आरो खालामनांगौ आं मिथियाना नोंखौ मारै लांनो जोंबो मिथिया नोंखौ बे आत्माफ्रा दैदेननानै लांबाय थादों दा नों बाहाय फैनानै माबायदि मोन्दों गोसोखौ दा आङो बर्थमान जेबो टेनसन खालामनो हायाखै आरोना आं माने बिराद टेनसन दंमोन नोङो फ्रियावसो थानाय बायदि मोनो फ्रियाव थानाय मोनबाय माबायदि टेनसन दावराव दावसि नांलाय खमलाय एरलाय एसेबो आं सहायनो हाया आरो माने बिदिखौनो नों दावराव दावसियाव दंमोन नामा न'खराव बिदिनो न'खराव माने बहुद मानसिफ्रा लोंनानै जानानै रायलायो ओरैनोबो रायलायो आंनावथ' रावा ओरैनोबो ओंखारा बांसिनानो माने आं सिरियास थायो बांसिनानो न'आव राव ओंखारा ओंखायनो नांलाय खमलाया जेब्ला बे सैथाना लाङो अब्ला नोंना राव ओंखारो गिटार दामनो रावबाबो गिटार दामनो बेफोरबायदि जायो दा नोङो बाहाय फैनानै नोङो फ्रि मोनदों ना मोनाखै दा आङो बर्थमान फ्रियावनो दंजोबो माने आंजों रावबो टाच खालामनो हायाखै दा बारा मानसिफ्रा होनो आरो नोंदि दाखालि बे जायगायाव आदसा नों जे आंनो आर'नाइ होदों बे गोसो गोथारै होदों आं दा बे आर'नाइखौ ना आर'नाइखौ आं होनो होननानै बायखानाय होनो बायखानाय नोंनि गोसोआ गोजोननायजों आंनि माने गोसोआव माने बे आर'नाइखौ बायनानै होगोन ओमफ्राय बे आर'नाइयाव जेसेबां फैदों बेखिनिखौ आं मोनजोबनानै मानसिफोरनो खोन्थानो हायो बा आं फोरमायनो हायो ओमफ्राय दाखालि नोङो मानसिफोर जानो होननानै थालिरबो लाना होफैदों बे गोसो गोथारै लाबोदोंमोन बे थालिरखौथ' आं गोसो गोथारै होफैदों मात्र नों मुलिखौ लाखियो बे मुलिखौ थाखाय एसे गल जादों आरो दा जेबो नङा आं मुलि माने थालिराव फुनोब्ला थाब मोनो नालाय आं मुलि फोननायाव थालिरखौ जाया बेखौ लाखिया गल जाबाय दं आंहा आं बेयाव फोमोननाय मोनबा आं सानसेखौ बार हगारनानै सानथाम आराम मोनजायोमोन आरो मुलि फोननाय आदसा आं मानोना मुलि फोननाय जाया होननानै लाखियाखै दा रावबो मोनजाला मुलि फोननायखौ मोनजागौमोन दे जाबाय दे हामबाय दे गोजोननाय थाबाय दे आं मालाबा मोजां रायलायफिनगोन दे मोजां रायलाय दे मोजां